जों सायावनो खोथा बुङो बिथांमोन बायदि सायावनो हावायाव गदा सिबा जों बे मा होनो अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बायदि गैया हे गतिके बिथाङा आंखौ 2 बोसोरल' इयम जानानै दं होननानै बुंदों खारन बियो भित्ति गैया हलासिनो कोनो तथ्य गैया हलासिनो खोथा बुंग्रा सासे मानसि माने गालखाब गैया बेहा गालखाब गैयि सासे मानसि बियो हे गतिके बेफोर कोनो भित्ति गैया आंनो 300 कोटी थाखाखौ माने बे जितु 99 एपइन्टमेन्टनि बाक्सा जिल्ला आं सानो बिथांमोना गावसिनि मावनो हायि बिसोर जे फैलार 1 बोसोर सरकारा जे फैलार रायजोआ गमामायैनो साननो हागौ जे राकेश ब्रह्मनि खोथा बुंनाया नंगौ नाम जा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि खामानि जा बाजेटनिफ्राय लानानै जिखिनि थाखा बेफोरखौ जोङो दायो तथ्य संग्रह खालामनानै तथ्य हकारे नायगोन मुसलपुर जिल्ला बिपिएफनिफ्राय दिनै राकेश ब्रह्म बिटिसिनि इएमनि सायाव जे आंनि अर्थात आं हितेश बसुमतारी बिनि सायाव जि प्रतिक्रिया होदों जों बिनि फिननाय होनो होननानै दिनै बे प्रेस मिटखौ खालामदों जे बिथाङा जिफोर खोथानि माने अभियोग आंनि सायाव पार्सनेल एलिगेशन होदों बिनि सायाव आङो माने बुंथिनो होननानै दिनै बे प्रेस मिटखौ लानाय जादों खारन बिथाङा बुंदों जे आङो 2 बोसोर इएम हिसाबै बिटिसिआव दंमोन होनदों आं बेनो सिगाङावनो बेखौनो बुंनो नागिरदों जे बिथाङा बे बर' मुभमेन्टनि बा बर' जातिनि सोमोन्दै जेबो गियान गैया होननानै आं थांनाय बार जितु प्रेस मिट बेयावनो बुंदोंमोन थिग बिदिनो आंनि सायाव जिखिनि खोथा बुंदों आंनो बिटिसिआव 2 बोसोर इएम जानानै दंमोन होननानै बुंदों आं बिथांनो मोजाङै बुजिनानै लानो थाखाय बेखौ दा बे प्रेस मिटनि गेजेरजों खोन्थानो नागिरदों आन्दलननि उनाव जितु इन्टारिम सरकार बिएलटि भारत सरकार आसाम सरकारनि उनाव जितु एग्रिमेन्ट जादोंमोन बेवहाय आङो 2 बोसोर इन्टारिम गभर्नमेन्टआव दंमोन बिनि उनाव जितु 2005आव जितु इलेक्शन जायो नर्मेल इलेक्शन बिटिसिनि बेवहाय आङो इएम हिसाबै देरहादोंमोन 5 बोसोरनि थाखाय आं आरोबाव इएम हिसाबै दंमोन आरो बिनि उनाव 5 बोसोर कमप्लिट खालामनायनि उनाव फिन 2010आव बिटिसिनि बिसायख'थि जादोंमोन बेवहाय आरो 1 बोसोरनि थाखाय आङो बे बिटिसि गभर्नमेन्टआव इएम हिसाबै दंमोन बिनि उनाव आं 2011आव आङो आसाम बिधान सभा बिसायख'थियाव आङो बिजाथि हिसाबै गसंदोंमोन आं बेवहाय देरहासार जानानै 2016सिम आङो एमएलए हिसाबै दंमोन आं बिनि थाखायनो बुंदों जे बिथाङा हयथ' बेनि जेबो गियान गैया हे गतिके बिथाङा आंखौ 2 बोसोरल' इएम जानानै दं होननानै बुंदों आरो बेजों लोगोसे मोनसे खोथा बुंदों आंनि टार्न अभारानो 300 कोटी जादोंमोन थांनाय बिसायख'थियाव आङो माने बे इलेक्शन कमिशननो बिसायख'थियाव जेला आंनि प्रपार्टी मबेल एन्ड इमबेबल माने जितु प्रपार्टीनि एसेट होदोंमोन बेवहाय 300 कोटीनि होदों होनदों बेबो नंखाय खारन बेयो भित्ति गैया हलासिनो कोनो तथ्य गैया हलासिनो खोथा बुंग्रा सासे मानसि माने गालखाब गैया बेहा गालखाब गैयि सासे मानसि बियो जि गोसो जायो बेखौनो बुङो बियो ए गतिके बेफोर कोनो भित्ति गैया आंनो 300 कोटी थाखाखौ
माने बे जितु 99 एपइन्टमेन्टनि बाक्सा जिल्लायाव जितु गन्डगल जादोंमोन बे केलेंकारियाव आंखौ जरित खालामनानै बिथाङा आंखौ अभियोग होदों। बिथाङा मिन्थिया जे बिथाङा सासे जाम्बा होननानै बुंनांगोन, खारन बियो तथ्यखौ भित्ति खालामनानै जेबो खोथा बुङा। आं BTC नि जेला EM दंमोन बे समाव BTC गभर्नमेन्टआ 99 साखरिखौ तदन्त खालामनो थाखाय आंखौ बे कमिटिनि चेयारमेन हिसाबै होदोंमोन। चेयारमेन, बे चेयारमेनाव आङो लिगेल इलिगेल गासिबो जाला बिअनि आन्दाराव मुसलपुर बिअ, बरमा बिअ आरो माने तामुलपुर बिअनि आन्दाराव आं बे तदन्तखौ कमप्लिट खालामदोंमोन। बिथाङा मिन्थिया जे थाखा साग्राया एक्सुवेलि सोर आरो हमग्राया सोर, बिथाङा माने बेखौ जेबो मिन्थिया। এই गतिके बेफोरबायदि जितु मिसा नंखाय खोथा रायजोनि गेजेराव फोसावनानै जेरै बिसोरो बाबा लानो नागिरदों, आं सानो बिथांमोना गावसिनि मावनो हायि, बिसोर जे फैलार 1 बोसोर सरकारा जे फैलार बेखौ सिखोमानो थाखाय मालायनि सायाव अभियोग जाबसिननानै सानफ्रामबो बुंबाय थानायनि माने खोथाखौ आं सानदों जे गावसिनि मावनो हायिखौ माबा खालामनो दोनखुमानो थाखाय माने बेफोर खोथाखौ बुंदों। आरो बेवहाय मोनसे अभियोग होबावदों जे मा होनो बर' साहित्य सभा, मुसलपुर बाक्सा जिल्ला बर' साहित्य सभानि अफिसखौ आङो सेनानै लादों होननानै बुंदों। सेनानै लादों होननानै बुंदों। नंगौ, बे हाया बर' साहित्य सभानिनो हामोन मोनसे समाव, किन्तु जों बर' साहित्य सभा आरो बे समाव आङो EMमोन, बर' साहित्य सभानि थाखाय जोङो मोनसे मोजां हा, आं बे समाव BTC नि EM आरो लोगोसे मुसलपुर जिल्ला माने लेन्ड एडभाइजारि बर्डनि आं चेयारमेनबोमोन बे समाव। बे समाव आं मुसलपुरनि मेडिकेलजों नांजाबनानै थानाय 1.5 बिगा हाखौ बिथांमोननो एलटमेन्ट होनाय जादोंमोन जोंनि रायलायनायनि बुजाफुरानि गेजेरजों, जाहाथे बे साहित्य संगठना बे मुसलपुर जितु प्रपार टाउनाव माने मोनसे माने दखाननि होनायनि जितु बेबस्था मोनो, बेखौ जोङो रेगुलार सर्स मोनसे जायो, बिनि थाखाय जोङो बे हाखौ एलटमेन्ट होदोंमोन। लोगोसेनो बेयाव साहित्यनि बिल्डिंबो बेवहाय लुनाय जादों, दा जेराव साहित्य सभानि अफिस सोलिगासिनो दं। এই गतिके रायजोनि गेजेराव बेफोर नंखाय खोथाखौ फोसावनानै हयथ' बिभ्रान्ति खालामनो हागौ, रायजोआ गमामायैनो साननो हागौ जे राकेश ब्रह्मनि खोथा बुंनाया नंगौ नामा, जे हितेश बसुमतारिया जे साहित्य सभानि न'खौ दखल खालामनानै लादों। बिथाङा मिन्थियाबा बे जों साहित्य सभाजों बा जोंजों जानाय एग्रिमेन्टखौ बिथाङा फरायनानै लाथों, नायनानै लाथों, आं बेखौनो बुंबाय। दा मा होनो जिफोर दा खामानि मावगासिनो दङ, लुखानाय न'खौनो लुदों, मावनाय खामानिखौनो मावगासिनो दङ। बे मा होनो अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बायदि। बोरिमाखानि आं दाख्लैनो दलंनि खोथाखौ बुंदों। अलरेडि BTC नि हाग्रामा महिलारि जोंनि आगुनि चिफ, बर्तमान जोंनि BPF हानजानि आफादगिरि, बिथांनि दिनावनो बे बोरिमाखा दलंआ उद्बोधन जादों। बिथांनि दिनावनो खुन्था लोगोसे माखासे गार्डारबो बहायनाय जादों। किन्तु नाथाय जाय कन्ट्रेक्टरा मोनदों बे खामानिखौ कमप्लिट खालामाखै। दा गोदानै बे खामानिखौनो फिन खनसेबाव बेवहाय खुन्था गायहैनायखौ जों नुदों। फाउन्डेसन स्टोन माबा खालामहैदों, आं बेखौ नुदों। निश्चय जों बुंगोन, खारन जोङो जोंनि खामानियानो अपोजिशननि खामानियानो सोंनाय पाब्लिकआ न्याय मोनदोंना मोनाखै, बे दला होलांनाय जिफोर कमिटमेन्ट बेखौ पालन खालामदोंना खालामाखै, खारन रायजोनो गोबां कमिटमेन्ट होदों बिथांमोना
बेफोरखौ पालन खालामनो हादोंना हायाखै मावफुंनो हादोंना हायाखै बिरोधिनि खोथायानो जाहैबाय सरकारखौ सोंनाय सरकारा बिनि जवाबदिहि खारन सरकारा खोन्थानांगोन रायजोनि अभाब अभियोग रायजोआ गांदों उखैदों अभाब अभियोग जादों बेखौ निश्चय सरकारनाव गाबगोन बुंगोन आरो बिथांमोना खोथा होनानै लादों आरो जोङो बेखौ मोजां दृष्टि होगासिनो दङ मोजाङै दृष्टि होगासिनो दं मोनफ्रोमबो DRDनि जा BTCनि जिफोर बिफाननि खामानिफोर जा मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टनि खामानि जा बाजेटनिफ्राय लानानै जिखिनि थाखा बेफोरखौ जोङो दायो तथ्य संग्रह खालामनानै तथ्य हकारै नायगोन जों सायावनो खोथा बुङा बिथांमोन बायदि सायावनो हावायाव गदा सिबा जोङो এই गतिके जों बुंनायनि भित्ति दङ लोगोसेनो बेवहाय कालचारेल जितु कमप्लेक्स लुदोंमोन बेवहाय लुखानाय न'खौ सिफायनानै हयथ' मा होनो खोरखि सिफायनाय नुदों आं मा खालामनो नागिरदों दिनै मा डिपार्टमेन्टनिफ्राय मावदों बेसे थाखामोन बेफोरनि कुनु जेबो माने मा होनो रायजोआ मिन्थिया लोगोसेनो डिस्ट्रिक्ट सेन्टारनि सायाव माने गोजौआव मोनसे लुनायखौ नुदों आङो बेवहायबो दा दिनै आं बुंगोन BTC गठननि उनाव अबस्थाखौ मोजां खालामनो जुनै आरो जाहाथे रायजोआ असुबिदा जाया बिनि थाखाय जाहाथे अफिसा बे डिस्ट्रिक्ट सेन्टारावनो मोनफ्रोमबो अफिसा जाहाथे जायो बिनि थाखाय बेवहाय डिस्ट्रिक्ट अफिस मा होनो डिस्ट्रिक्ट सेन्टार गायसननाय जादों दा आं नुदों जे डिस्ट्रिक्ट सेन्टारनि जितु अबस्था बेवहाय हाग्रा बानफबजोबनानै दङ खुनु साफ सिखुन नङा ओरैबायदि मोनसे गाज्रि अबस्थायाव दङ जे मानसिफोरा आधुनिक BTC खालामनो नागिरदों बिराद माने मसलपुरखौ जोंगा मागा खालामनो नागिरदों आं सानो दिनै भाग्य मोजां ना गाज्रि रायजोआ बिसार खालामगोन गोबाव समनि उनाव माने बाक्सा जिल्लाया दिनै सासे मन्त्रि मोनदों उरखावगोरा ब्रह्मखौ आरो बेबो साफागुरि जितु मसलपुर समस्तिया बे साफागुरिनि सिङाव गोग्लैयो मन्त्रिनि क्षमताया बेसे बयबो मिन्थिगौ किन्तु दिनै मन्त्रि दं बे समस्तियावनो EM दं किन्तु बे मसलपुराव कुनु परिबर्तन जायाखै मसलपुराव गंसे कलेज दं प्रभिन्सियेलाइज कलेज जुनियर कलेज दिनैसिम बेनि अबस्थाखौ बिथांमोना नायसनाखै अथच मोनफ्रोमबो मेल मिटिं थांनाय दिनफोराव UPPL नि मिटिं जा माने एबसुनि मिटिं जा बै माने जुनियर कलेजावनो मिटिं खुंबोगासिनो दं बिथांमोनखौ आङो बै कलेजखौ नायनो खावलायदों मसलपुराव मोनसे दासिमबो डिग्री कलेज जायाखै डिग्री कलेजा दिनै माने मा होनो जोबथारनाय मोनसे स्टेजाव दङ दिनै सरकारिकरन खालामनांगौ प्रभिन्सियेलाइज खालामनांगौ दिनै BTCनि बहुतता माने डिग्री कलेजफोर हयथ' थांनाय दिनाव किसु माने कलेजनि थाखाय माखासे कलेज नर्म्सआव फैखानाय कलेजफ्रा थालांदोंमोन किन्तु मसलपुरा गासिबो नर्म्सआ फुलफिल दिनै बे कलेजफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो होननानै बिथांमोना खोथा होदों लोगोसेनो जिखिनि नन प्रभिन्सियेलाइज LP ME स्कुलफोरखौ प्रभिन्सियेलाइज खालामनो खोथा होदोंमोन आरो जि 99 नि जिखिनि दायो थालांनाय जिखिनि मास्टारफोर बिथांमोनखौ माने गावसिनि गभर्नमेन्ट फैबानो रेगुलाराइज खालामनाय जागोन अर्थात साख्रिखौ माने मा होनो होनाय जागोन होननानै बुंदोंमोन दिनैसिम बे बिथांमोना गिदिंगासिनो दं गोदाव सोराव सोरहाबा माने 20-25 बोसोर जाबाय रिटायार जानो सम जाबाय आं नुदों बे स्कुल प्रभिन्सियेलाइज जानाय बिथांमोननि साकरि
रेगुलार जानायनि खोथाया बाद बिथांमोननि एसोसिएशनजों जों रायलायदों जिहेतु बिटिसि आव सेंसन पस्ट फैनाय 700टा पस्टआ बे 99नि पस्टमोन होननानै बुंदों बिथांमोना क्लेम खालामदों किन्तु बेखौ होआलासिनो बेखौ स्टेट गभर्नमेन्टनिफ्राय टेटआव एपइन्टमेन्ट हरजोबनाय जादों दा बेफोर खोथाफोरखौ कमिटमेन्टफोरखौ जेबो लाखिनो हायाखै आरो आं जिफोर भित्तिहीन खोथा जिफोर अभियोग खालामदों जे बेनि सायाव आयेनगत बेबस्था लानाय जागोन बेनिखायनो आं बुंदों जि गोसो बेयो बुंबाय थागोन जों बेखौ खोनासंबाय थागोन जुमाय फाग्ला होननानै बुंदों बिपिएफनि मानसिफोरखौ आं बिनि उत्तरखौ होखांबाय जे जोंनो बिएलटि जन्म होनानै बिएलटिआ माला जन्म जाखो जि बिएसि को फेलार दाने स्टेट एक्टियारनि गेजेराव बिएसि सुक्तिया जादोंमोन बेखौ जोङो 1996 आव डिनाउन्स खालामदों बिएलटि जानानै बिएलटिआ आन्दोलन खालामनायनि गेजेरजों बे बिटिसि सृष्टि खालामदों सोरमोन बे बाक्सा डिस्ट्रिक्टखौ नेतृत्व होबोनाया जोंनि नेतृत्वआव बिएसि जादों जोंनि नेतृत्वआव बे बिटिसिनि जन्म जादों दिनै बिनिनो मा होनदों बे माने बिटिसिनिनो दिनै ओंखाम जागासिनो दं जायफ्रा दिनै गोगानानै बुङो जाथिनि बिराद गिदिर गिदिर नेता होननानै आं सानो बर'आव दिनैसिम रावबो गावनि क्षमताजों नेता जानो हायाखै जाथिनि नाम बुंनानै देशनि नाम बुंनानै बर'नि अधिकारनि नाम बुंनानै बिथांमोना बे ओंखामखौ जागासिनो दङ एक नम्बर खोथायानो जाहैबाय जोंनि दालां लुनायनि लामा लुनायनि ओभारब्रिज लुनायनि खोथा नङा 1500 कौटि 500 कौटिनि समस्या नङा बियो बे संग्रामा राजनैतिक अधिकारनि संग्राममोन जोंनि अस्तित्वनि संग्राम जोंनि हानि अधिकारनि संग्राम आरो जोङो जाहाथे मा होनो राजनैतिक सुरक्षा कन्स्टिटिउशनेल सेफगार्ड मोननो हायो बिनि थाखायसो जोङो संग्राम खालामदों जों दालां बिनानै सुक्ति खालामाखै जोंनि रिहेबिलिटेसननि खोथा बुङाखै बिएलटि सुक्तियाव रिहेबिलिटेसननि दफा गैया बेनिखायनो जोंहा अननाय दं बिटिसिनि प्रति अननाय दं हारिनि प्रति अननाय दं जोंनि हानि प्रति अननाय दं आरो बे संग्रामा सोलिबाय थागोन कुनु धरनै कुनु कारनाव जोंनि मोनखानाय बिटिसिनि क्षमता कर्तन जानायखौ बिपिएफआ मालाबाबो थैलाय उजिलाय बेखौ गनाया आरो बियो बे जुद्धआ सोलिबाय थागोन এই गतिके बिथांनि जितु भित्तिहीन खोथाफोर बुंनानै जि गावखौ माने मिडियायाव गिदिर गिदिर खोथा बुंनानै माने मा होनो हाइलाइट खालामनो नागिरनाय आं नुदों बिथाङा गावनि परिचयखौ गावनो लागासिनो दङ बिथाङा बेसे रोंगौथि दं आरो बिथाङा जिफोर खोथा बुङो कुनु ना माने भाषानि शिष्टाचार दङ ना बले मोनसे भाषा बुंनायनि मोनसे माने माबाफोर मा होनो सिन्था खालामनानै बुङो बेखौ बिटिसिनि रायजोआ आसामनि रायजोआ बेफोर गासिबो दिनै नुजोबबाय এই गतिके बे गावनो गावनि परिचयखौ होनानै लालांगासिनो दं दा आं बिनिनो प्रतिक्रिया हिसाबै दिनैनो बे फिननायखौ आङो होनो होननानै बे प्रेस मिटखौ खालामदों धन्यबाद बिथाङा मोनसे अभियोग होबावदों आं थांनाय बिटिसि इलेक्सनाव अनसुमै खुंगुर बर'नि हेंथायै आङो बिथांमोननि मानसिखौ जाहाथे राकेश ब्रह्मनो भट होनांगौ होननानै बुंहरदों होननानै मोनसे एलिगेसन होबावदों बिथाङा खोन्थाथों
सोरनो सोरनि फन नाम्बाराव अबे दिनाव बिथाङा बेनि प्रमाणखौ होथों फन नाम्बार आरो फन कल रेकर्ड बिथाङा दिहुननानै होथों मोनसेल' प्रमाण दिहुननानै होथों बेराफारसेथिं बे अनसुमै बर'खौ बाख्नायदों बिथाङा जोबोद मोजां आं धन्यबाद होगोन बिथाङा अनसुमै खुंगुर बर'खौ सासे दक्ष आरो मोजां मानसि हिसाबै बाख्नायदों आरोबाव बुंबावदों हाग्रामा महिलारि बिथाङा सासे मोजां मानसिखौ माने बिबान होनांगौमोन बाक्सा जिल्लानि सभापतिनि थाखाय बिथाङा बुंदों जे माने आं बिथांखौ धन्यबाद होगोन बिथाङा थारमाने गोसो सिंजों BPF खौ मोजां मोनो बेखौ माने फोरमायदों हयथ' खुगाजों बुङाखैबाबो बिथांनि जितु खोथा बाथ्राजों बियो मा होनो बिथांनि जितु साननाय बियो प्रकाश जादों এই गतिके बिथाङा सासे सरम माने सुबिदाबादि सासे गथ' आरो इभेन माने बुंबावदों जे प्रमद बर'जों आं टिकेट बिदों प्रमद बर'नाव टिकेट बिदोंमोन होननानै बुंदों बिथाङा बे आंनि जितु सोंनायनि फिननाय बिनिबो प्रमाण आं बिदों दिनै बे दिनै मा होनो प्रेस मिटनि गेजेरजों आं बिदों प्रमदजों आं बहा रायलायामोन अबे फनजों फन खालामामोन माला खालामामोन बिनि दिन तारिख जायगा रायलायनाय बिनि फन कल रेकर्ड बिथाङा माने बिनि प्रमाण होनांगौ बिथाङा रायजोनि गेजेराव बे नानानथा जिफोर खोथाफोरखौ बुंनानै बिद्रान्थि खालामदों बिथांनि जितु भित्तिहीन खोथा बिनि सायाव आयेनगत बेबस्था लानाय जागोन आं दिनै बेखौ सतर्क खालामनानै बुंदों जों अपोजिशन हिसाबै निश्चय बे सरकारखौ हमगोन जोङो आरो बिथांमोननि खामानिनि सायाव गोख्रों जितु बर्थमान जिखिनि जाबाय थानाय जिफोर सोलिबाय थानाय स्किमफोर आं दा लेटेस्ट खोनादों आङो बोले ना फिसा उत्पादन खालामनांगौ ना प्रडाक्शन खालामनांगौ BTC-आव बे माने मा खालामनो होनो नानि उत्पादनखौ खालामना इक'नमिक भाबै माने BTC ओनसोलखौ जौगाहोनायनि खोथा बुंदों बिथाङा मटर साइकेल रानदोंनो ना फानग्रा बेवहाय माने मा होनदोंमोन बेखौ आइस बक्स होदों खारन बेवहाय अन्ध्रनि ना बिहारनि ना बेंगलनि ना राननोसै नामा बेवहाय दाख्लैबो बुंदों आङो बे फार्माव कक्लाबारि फार्माव हेटचेरि दङ ना फिसा बानायग्रा हेटचेरि दङ गोदोनि दिनाव बेवहाय खार्जिनि फुलि बानायोमोन गोदोनि दिनाव बेवहाय अमानि फिसा बानायोमोन नानि फुवान बानायोमोन बिभिन्न माने एग्रिकालचारनि सीड प्रडाक्ट खालामनाय जायोमोन बेवहाय नारिखलनिफ्राय लानानै माइनिफ्राय लानानै गोदान माइनि आबिष्कारनिफ्राय लानानै बिभिन्न मैगं मैलानि जितु सीड्स बेफोरखौ बानायोमोन बेवहाय बेयो अल इन्डिया लेभेलाव नम्बर 2 पजिशनाव दंमोन दिनै बिथाङा बेखौनो कार्यकरि खालाम बे हेटसारिफोरखौ खुलिनानै हयथ' माने माखासे बेखार मानसिफोरनो हेटसारि खुलि होनानै जायगायाव ना उत्पादन खालामनायनि बेबस्थाखौ खालाम आरो बेजों लोगोसे बेवहाय नानि जितु आदार आसामाव गैया दिनै नानि आदार बानायग्रा बे माने मा होनो बिनि इन्डास्ट्रि गैया बेखौ लाबो बेवहाय बे BTC-आव लाबो बेवहाय गोबां फुख्रि दङ जाहाथे बेवहाय नानि आदार खाद्य प्रस्तुत खालामनो हायो बेफोरखौ खालाम आं नुदों मटर साइकेल होदोंनो मटर साइकेल होनाय बेनिफिसारिफोरखौ जों लिस्टखौ बिदों दिनै बेवहाय नुदों आं सासे माने बे अट' सालायग्रा बेटारि गारि सालायग्रा बेटारि गारि दंखायो आरो गारियाव हेन्डिमेन हिसाबै थायो बिथाङा ना बेबसाय खालामा बिदि सासे गथ'नि नाम नुदों दा नामखौ बुंथ'ला निस्सय समायाव बाक्सायाव होनाय हिताधिकारिफोरनि बिथांमोना जग्य मानसिफोरनो
होदों ना बले पार्टीनि सार्टआव पार्टीनि वार्कारफोरनो बेफोर मटर साइकेलखौ होदों निस्सय मोनसे समाव नुगोन आरो जों बिनि लिस्टफोरखौ तथ्य' हकारे नायगोन। गोजोन्थों।